खुलुमबाय। मान होनो गोनां खन्थाइ बिबार हान्जानि दैदेनगिरि आरो बिजिरगिरि सारनिसिम बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि मुङा बिहुला बसुमतारी, जिल्ला चिरां, गामि गुरुबासा खासिबारि। दानि सोलिबाय थानाय अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। आंनि गोसोजोंनो सुजुनाय। दा खन्थाइनि मुङा जाहैबाय लकडाउन बैसागु। दरसि दरसि गिलुं गिलुं सुबाव सुबाव मानिबा इसारा बारदै सिख्लायाबो रागाजों सिमब्रेबायदोंसै हनै देग्लायनि बैसागुआव। सानदोंमोन आंबो हांमा हांसानि रोमोदो आर'नाइ फालिखौ रजिनि गोदोनायाव स्रायनो गानहोनो, नाथाय बहाबाव। हनै मुलुगाव गिथावना भाइरासनि थाखायनो लकडाउन जाना गासिबो बन्द'नि बासुगाव सहरनि बाङालि खुन्दुं बेफारिया खुन्दुंखौनो फानफैयाखिसै आरो मा आर'नाइ दानोखौनो। जुलिनि रादायाबो फैमालसो थांबाय। देग्लायनि बैसागुआवबो कर'ना भाइराससो हाबबाय। हांमा हांसानि खोथायाबो गोसोआवनो थाफिननांबाय। देग्लायनि लकडाउननि बैसागुआव मोदैल' बोहैबाय। गोसोजोंल' बैसागुखौ स्रोदै रंजाखुमाबाय। दाउ खौवौआबो स्रोदै देंखो बोखुमाबाय। रुजायाबो सिफुंखौ स्रोदै देंखो होखुमाबाय। देग्लायनि लकडाउननि बैसागुआव स्रोदै बयखौबो संखि होबाय। एसेनोसै, गोजोन्थों।